हेलौ लोगोफोर, आंनि गोदान आपडेट चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायफिननाय थाबाय। जाय बिथांमोना नैबे भिडिअखौ नायदों नोंथांमोना जोबजासिम नायजोब फुल प्रसेस, अब्लासो नोंथांमोना बुजिगोन। आं दिनै गोदान आपडेट लाना फैदों, बेनो जादों गावबागावनि मबाइल नाम्बारखौ बेंक एकाउन्टजों माबोरै रेजिस्टार खालामगोन आरो रेजिस्टार खालामब्लाथाय मा जायो बेखौ आं खोन्थानि। रेजिस्टार खालामना लाबाथाय नोंथाङा फन खालामनानै नोंथाङा नोंथांनि बेलेन्सखौ चेक खालामनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना बेंकफ्राव फैसा बख'बा आरो बेंकफ्राव फैसा सोबा नोंथांनाव SMS फैगोन। जोबोद मोजां सुबिदा, नोंथांमोना खालामना ला गावबागावनि मबाइल नाम्बारखौ बेंक एकाउन्टजों रेजिस्टार। गावबागावनि बेंक एकाउन्टजों रेजिस्टार खालामना लाबानो जाबाय। आं फुल प्रसेस खोन्थागोन, स्किप खालामनाङा भिडिअखौ, नङाबा नोंसोरो बुजिजोबनाय नङा। नोंसोरो नायलांबानो जाबाय। अब्ला फैदो भिडिअखौ जागायनोसै, बारा गोबाव खालामनांला। नोंसोरो गावबागावनि मबाइल नाम्बार आरो बेंक एकाउन्टखौ रेजिस्टार खालामनो थाखाय नोंसोरो एप्सनि गोनांथि जागोन। बे एप्सखौ लानो थाखाय नोंसोरो प्ले स्ट'राव थांनांगोन। नोंसोरो प्ले स्ट'रखौ अपेन खालामबानो जाबाय। प्ले स्ट'रावनो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, मोजाङै नाय, स्किप खालामलांनाङा, अब्लासो बुजिगोन। नोंथांमोना अब्ला प्ले स्ट'रखौ अपेन खालामदो। आंबो प्ले स्ट'रखौ अपेन खालामनोसै। अब्ला प्ले स्ट'राव बेफोरबायदि गेवगोन। प्ले स्ट'राव नोंसोर लिरनांगोन, बेयाव सार्च नुदों, बेयाव नोंसोर लिरबानो जाबाय, टाइप खालामबानो जाबाय SBI कुइक एप। SBI कुइक एप लिरबानो जाबाय नोंथांमोना। आंबो SBI कुइक एप लिरबाय, नोंथाङाबो लिरदो। बिनि उनाव बेफोरबायदि गेवगोन, नै बेफोरबायदि गेवगोन। बेयाव नुदो नोङो गाहायाव इनस्टल लिरनाय। इनस्टल लिरनायाव नोङो खनसे टाइप खालामबानो जाबाय। अब्ला बेफोरबायदि नुगोन, बेयाव दङ SBI कुइक लिरदों, बेयाव दा डाउनलड जागासिनो दं आरो इनस्टल जागोन। नोंथांमोनाबो इनस्टल जाखागोन डाइरेक्ट। बेनिफ्राय बेफोरबायदि पेज गेवगोन, बेयाव नुदों नोङो अपेन नुदों, बे अपेनाव खनसे थुदो। आंबो थुबाय। बिनिफ्राय बिदि ओंखारगोन, SBI कुइक ओंखारगोन। नोंथांनाव बेफोरबायदि पेज गेवगोन, बिनि उनाव बेफोरबायदि ओंखारगोन। बेयाव मोजां नायना लाबानो जाबाय। नोंसोरो बेफोरबायदि ओंखारगोन नोंसिनि मबाइलाव। बेयाव नों थुनांगोन एकाउन्ट सार्भिस। बे नुदों खनायाव नोंथांमोना एकाउन्ट सार्भिसाव थुनानै होबानो जाबाय। बिनि उनाव बेफोरबायदि पेज गेवगोन, बेयाव नोंसोरो थुबानो जाबाय। नैबेयाव थुबानो जाबाय बेलेन्स इनकुइरि, बेयाव थुबानो जाबाय। बेलेन्स इनकुइरियाव थुबानो जाबाय। आंबो थुनोसै। अब्ला बेफोरबायदि ओंखारगोन, डाइरेक्ट नाम्बार ओंखारखागोन। नोंथांमोना बेयाव कल खालामबानो जाबाय खनसे। अब्ला आंबो खालामबाय। बिनिफ्राय बिदि ओंखारगोन, स्टेट बेंक अफ इन्डिया चेक, बिदि ओंखारगोन आरोना। बिनिफ्राय SMS फैगोन, बेयाव SMS आव नाम्बार हरगोन। नायना ला, बेयाव गोबां मोनथाम SMS फैदों। बे मोनथामावबो एखे नाम्बारानो गोजा। बे SMS नि नाम्बारखौ नों लानानै SMS खालामनांगोन। नोंथाङा बे SMS आव जा नाम्बार फैदों, नै बेखौ लानानै, बे नाम्बारखौ लानानै नोंथांमोना SMS खालामखाबानो जागोन डाइरेक्ट। अब्ला नैयाव लिरनांगोन नोंसोरो SMS आव, बेयाव नोंसोरो SMS आव बिदि लिरनांगोन REG, गिदिरै लिरनांगोन नोंसोरो REG। अब्ला आंबो REG लिरबाय। बिनि उनाव नोङो नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ लिरनानै हरबानो जाबाय। एकाउन्ट नाम्बार लिरखांनायनि उनाव नैबे सेन्ड नुदोंना, बेयाव SMS नुदों, बेयाव थिराव नोंसोरो खनसे थुनानै होबानो जाबाय। आं लिरखांबाय, आङो दा सेन्ड खालामबाय। नोंथांमोनाबो सेन्ड खालामबानो जाबाय। अब्ला बेफोरबायदि पेज गेवबाय, बेयाव आंना SMS आ फैबाय। बेयाव लिरदों, डियार कास्टमार, इयर मबाइल नाम्बार नो इज अलरेडि रेजिस्टार्ड फर दिस सार्भिस फर एकाउन्ट। आंना अलरेडि रेजिस्टार जाखानाय। नोंसोरना रेजिस्टार जाखायाखैबा बेफोरबायदि SMS फैगोन। बेयाव लिरनाय दं, डियार SBI कास्टमार, इउ आर साक्सेसफुल रेजिस्टार फर SBI कुइक फेसिलिटि। अब्ला नोंथांमोननि मबाइल नाम्बार आरो बेंक एकाउन्टजों रेजिस्टार जाबाय। नोंथांमोनाबो नै बेफोरबायदि पेज गेवगोन। अब्ला नोंथाङा मा खालामगोन? अब्ला नोंथाङा खनसे बेलेन्स चेक खालामनांसिगोन। फैदो अब्ला जोङो खनसे बेलेन्स चेक खालामसै। नोंथांनियाबो रेजिस्टार जागोनना जायाखै नोंथाङा नायनायबानो जाबाय, बेलेन्स चेक खालामबानो जाबाय। नैबे नाम्बाराव आं खोन्थालांसै नोंथांमोननो। नैबे नाम्बार नुनायखौ नोंसोरो लानानै कल खालामबानो जाबाय। नैबे स्टेट बेंकनि फैसा नायग्रा, नोंनि एकाउन्टआव बेसेबां फैसा दं, बे नाम्बाराव कल खालामबाथाय SMS फैयो। नोंथांमोनाबो कल खालामबानो जाबाय। अब्ला आंनाव बेफोरबायदि SMS फैबाय। आंनिया नायजाबाय, नोंथांनियाबो नायजाबाय जानांगौ। नैबे भिडिअखौ नायनानै बानायदोंबा नोंथांनियाबो मबाइल नाम्बारजों बेंक एकाउन्टजों रेजिस्टार जाबाय होननानै आं सानबाय।
फुल प्रसेस खोन्थाबाय आङो। नोंथांमोना भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय थेंक इउ। आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ साबायखर बावहरबाय। बिदिनो गोदान गोदान आपडेट लाबाय थागोन। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो भिडिअफोरखौ नायबाय थाबानो जाबाय। थेंक इउ लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन।